दिनै 77थि भारत उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिना दैफां ओनसोलनि ई-रिक्शा हानजाया भैरबकुंड खैरानियाव लावखार ओंखाम जाहैदों। जोंनि बे दैफांनि ई-रिक्शा एस'सिएशना सपनगाव खैरानियाव जेनेबा जोङो भारत हादोरा स्वाधीनता मोननायनि 15 बोसोर जानाय जुबली सान होननानै जोङो दिनै माने गाजा गोमजायै जोंनि बेटारि ई-रिक्शा हान्जाया बे भारतआ उदांस्रि मोननायनि जों दिन पालन खालामदों आरो दिनै जेनेबा 15 बोसोर जालांनाय जुबली सान होननानै जोङो जागोन अमा मासे 22,000नि दाउ जागोन 30 किल' आरो प्रति जना माजा गंसे लोंगोन आरो सोरबाबा फैसा गोनां मानसिया जेनेबा किंफिशार लोंगोन आरो मोनसे जोंनि बे दैफांनि ई-रिक्शा एस'सिएशना सपनगाव खैरानियाव जेनेबा जोङो भारत हादोरा स्वाधीनता मोननायनि 15 बोसोर जानाय जुबली सान होननानै जोङो दिनै माने गाजा गोमजायै जोंनि बेटारि ई-रिक्शा हान्जाया बे भारतआ उदांस्रि मोननायनि जों दिन पालन खालामदों आरो दिनै जेनेबा 15 बोसोर जालांनाय जुबली सान होननानै आरो जोङो जागोन अमा मासे 22,000नि दाउ जागोन 30 किल' आरो प्रति जना माजा गंसे लोंगोन आरो सोरबाबा फैसा गोनां मानसिया जेनेबा किंफिशार लोंगोन आरो मोनसे जोंनि ई-रिक्शाया 56 2 खान जाबाय आरो बर्तमान दासिम दायो बबेनिफ्राय नोंथांमोना बे गारिखौ सालायदों? दा जोङो दैफांनिफ्राय स्थापन खालामदों आरो जागायजेनबाय दा थांबाय।